लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दं होननानै ओमफ्राय नै दायो जोङो बोरसि दैमा खाथियाव फैदों आरोना जोंहानि मैगं बारियावहाय ओमफ्रायो दसे बेरायबाय आरोना बोरसि जिं जिं बेखायनो नोंसोरनो शेयार खालामनो होननानै भिडिअ लानाय जाबाय लोगोफोर नायलांबाय थादो कबियानो जोंहाना दासो जांदों बोरमा दाउ हाबनानैनो मोजांखौनो जाला एकदमबारे माबा बोरमा जाख्लानाय गोजा कबियानो नै बोरमा जाना बोरै जाखो नैखिजाय थेमसि ओमफ्राय नै बोरमाया माबायदि जाख्लाजोबखो नै अबस्था गैया दाउ खेबस्रिनाय मानाय नै खनासेयाथ' गैयानो ओमफ्राय नै एखिसो जि आराम जादों सान्दुंआबो जि गोसाखा एकदमबारे बोरमाफ्रानो जाजोब्बाय आरोना कबिफोरखौ मानसिबो थाफैनाय जाया नालाय न'आ दाबसेयाव मैगं गायनाया दाबसेयाव नालाय मोजांखौनो जाला नैलिब्रा मबाइल नायनाय गोजा नै सिख्लायासो मबाइल नायबावाखै खानानै बाथाखौ जोङो माने बेरायहैदोंमोन आरोना बोरसि दैमायाव ओमफ्राय दा नै फोथारा खेमसि गोजा ओमफ्राय दा न'आव थांनो फैबाय आरो थाबायगासिनो नै बायगनबो मोनबोबाय हाया हायानो